जोंनिया जितु पायनार एकाडेमि बर'मानिफ्राय जितु एडमिशन बे एडमिशना दिनैनिफ्राय जागायदों आरो जोंनि बे पायनार एकाडेमियाव एडमिशना जोबोद खम समनि गेजेरावनो जोङो लिमिटेड सिट नालाय फोजोबनो सानदों आरो गोबां गोजान गोजाननिफ्राय गथ'फोर जोंनियाव फरायनो फैयो आरो पेरेन्टसफोराबो गोबाङानो गोजान गोजाननिफ्राय जोंनि बे पायनाराव फरायनो फैयो जोंनि क्वालिटि एजुकेशननि थाखाय जोंनिया सोनाबा क'क्राझार चिरां बिजनि ओजों दरं उदालगुरि बाक्सा धेमाजि सिमेन्ट सापरि गोबां गोजान गोजाननिफ्राय फैयो फरायनो जोंनि बे क्वालिटि एजुकेशनखौ लानो थाखाय जोङो इनटेक केपासिटि गोबां लानाय जायाखै थाबैनो फोजोबगोन आरो जितु जोंनि दर्पन पर्टेलावबो जोंनिया गोबां दिन मोनसे अपेनखौ होखानाय जायाखै एडमिशन डेटखौ ओंखायनो थाब एडमिशन जेन लाफैयो बेखौनो आं गोरायुं हिसाबै फोरमायनो लुबैयो बेयाव जोंनिया दा पायनार एकाडेमियाव साइन्स आरो आर्ट्स मोननै स्ट्रिम दङ ओमफ्राय सेक्सन वाइज फोरोंनाय जायो सेक्सन मोनब्रै मोनबा बिदि गोबां सेक्सन खालामनाय जायो गथ'फोरनि जितु मेरिटरियास पार्सेन्टखौ नायनानै जोङो सेक्सन खालामनानै स्पेसियेल एजुकेशन होनाय जायो आर्ट्सनि थाखायबो आरो साइन्सनि थाखायबो आरो JEE आरो नीटनि आरो NDA नि थाखाय जोङो बेयाव इन्टिग्रेटेड कर्सबो होनाय जाखायो जायनि थाखाय गथ'फोरा जोबोद मटिभेटेड जायो जोंनि बर' जितु BTC एरियानि अल आसामनि गासिबो गार्जेनफोरानो JEE NDA आरो नीटनि इन्टिग्रेटेड कर्स होनाय जायो बोसोरसेनि कर्स माने जोबोद खम बेसेनावनो होनाय जायो जों फरायसा फरायसुलिफोरा आरो बिमा बिफाफोरा जोंनि बे पायनार एकाडेमियाव फैनानै जोबोद मोजां क्वालिटि एजुकेशन लानो हागोन आं बेखौनो गोरायुं जानानै बे कलेजनि गोरायुं जानानै आं फोसावनाय थाबाय बेजों जोङो माने एडमिशना आलादा आरो JEE बा NDA आरो नीटनि जिखिनि कचिंनि फिस बेखौ जोङो एसे आलादायै जोङो फोसावनाय जायो दा बर्थमान जोङो एडमिशननि थाखाय जों माबा खालामगासिनो दं आरो फोसावगासिनो दं एडमिशन सोलिगासिनो दं बेनिखायनो गासैबो गोसो गुदुं फरायसा गोसो गुदुं बिमा बिफा गासैखौबो जोंनि बे फरायसालियाव फरायफैनो हागोन बेखौनो आं खावलायबाय एडमिशन लाफैनो थाखाय थाबैनो जोबोद मोजाङै जों क्वालिटि मेनटेन खालामनाय जों जायो साबजेक्ट वाइज जोङो गोबां साबजेक्ट टिचार्सबो दङ फिजिक्स केमेस्ट्रि मेथ्स बाय'लजि गासै साबजेक्टआवनो एभेलेबल स्टाफ दङ आरो फोरोंनायफोराव माबाफोर बुजि मोनाब्लाबो फरायसा फरायसुलिफोरा जोंनि बे साबजेक्ट टिचार्सजोंनो जोबोद मोजाङै माने कनसेप्ट बेस फोरोंनानै जों गथ'फोरखौ फोरोंनाय जायो आरो हस्टेलाव थानानै फरायनो हानायबो जोबोद मोजां फेसिलिटि दङ बयसफोरनि थाखाय आलादा हस्टेल आरो गार्लसफोरनि थाखाय आलादा हस्टेल जोबोद मोजां क्वालिटि निउट्रिसन फुड जोंनि हस्टेलनिफ्राय प्रभाइड होनाय जायो बेनिखायनो नोंथांमोना जेबो जिंगासिनो गोनां खोथा गैया गोबां फरायसा फरायसुलि बिमा बिफा नोंथांमोना इन्टारेस्टेड जायफोरा गोसो गुदुं थाबैनो एडमिशनखौ लाफैनो थाखाय आं खावलायो आरो बेयावथ' दंखायो जोंनिया बेयाव जोंनि जितु कमिटि दङ मेनेजमेन्ट कमिटि दङ कलेजनि बिथांमोना गोरिब थाखोनि मोजां नम्बर लानानै उथ्रिनाय जायफोरानोखि रां रुफानि थाखाय बा फैसा थाखानि प्रब्लेमनि थाखाय मोजां कलेजाव एडमिशन लाहैनो हाया होननानै दुखु जायो नाथाय जोंनि बे कलेजा दिनैसिम गोबां दुखिया न'खरफोरखौ माने फ्रि अफ कस्ट गरसेबो थाइसेबो रां लायालाबासिनो फोरोंनाय आं नुनो मोनदों आरो आं बेयाव मावनायनिफ्राय दिनैसिमबो बेबायदि गोरिब थाखोनि न'खरनि फरायसा फरायसुलिफोरखौ अनसुंनानै बा अनसुंथाइ होनानै बा फैसा रां लायालाबासिनो फरायनाय जों नुनो मोनदों आरो जोङो होनाय जादों गोबां गोरिब थाखोनि मोजां मार्कस नम्बर लानानै फैनाय फरायसा फरायसुलिखौ जोङो फ्रि एडमिशन आरो जानाय लोंनाय गासैखौबो जों माने फ्रि होनाय जादों आरो